So hello guys, दिनै जोङो एग्जाम जोबनायनि थाखाय एसे एन्ट्रेन्स खालामफैदों दैजिरियावहाय सेरफांगुरि दैजिरियाव ओरै नोंथांमोना नायलांनो हागोन दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आं नोंसिनो फारि फारि खोन्थालांसै आरोना गाइस दानि बाहाय दै गग्रा नामा गाइस आंथ' फैफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरोना दा नोंथांमोना जोबजासिम नायलांदो भिडिअखौ दैजिरिया बेखौनो होनो आं फैफेरबावाखैमोनलै दा जों हरैहाय नायलांसिगोन आरोना जों गाखोसै Filo deh, setelah filo. Dah guys, menangku saya selesai capsikan ada na, aku lara sana. Girlfriend gaya nalar siri boring tanau जाबाय हनै बेनासो दङ गार्लफ्रेन्डआ नाय मालाय खेबफैदो जोंखौबो फैदो हरै थांसै फैदो होद मबाइला सलांगोन आरा YouTubean नुजोबसिगोन सराय फै हरै थांनायखौलाय हरै गैलाना थांजाला जेबोआनो गैग्राङा